दुखुथिया जिउ बे बुहुम बिखानि दखरसे फिसा गामिनि जानो गैयै नखरनि दुखुथिया जिउनि आंबो सासे बेबायदि दुखुथिया नखराव जोनोम मोननानै आङो सहायनांबाय हाजासे दुखु खस्थ' जानांबाय हारसिङै हालाय हाफाय गैया आंहा रावबो आंगो मोजोमसे अननाय मोननो दुखुनि समाव आंखौ अननानै बोजबना लानो मोनासै आं उन्दै समनिफ्रायनो रावनिबो थारनाय मोनो खालि सुबुंफोरनि रायनाय सोंखारिनाय हे गसाइ मेगन बेखेवदो आरोबाव दुखु दाहा होसै नायहरफिनदो आंनि बे दुखुथिया जिउखौ खन्थाइया एसेनोसै खन्थाइखौ सुजुदोंमोन भाग्यश्री दैमारि आरो नोंथांमोना खन्थाइखौ खोनानानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो मोजां मोनाखैब्ला अननानै डिसलाइक होबानो जाबाय स' जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ फर वाचिं बाय बाय